दानिसिम दिनाव फिन खेबसे बरायनो बावहरनाय थाबाय ओमफ्राय थैया माला बेनालाय आरो बेनाबो बेखौनोथ' बिमाने होनबाय हर गेजेराव आं भिडिअ लागासिनो आरोना ओमफ्राय माबाखौ नुहुरगासिनो आङो इदियावहाय ओमफ्राय लानो हायासै आं नुनानै माबानि सान्दुनिनि हेपि बार्थडेनि नै जानो नागिरदों मा ओरैनो सावमिन जेबो नङा गला मानसिफोरनि न'ना बिदिनो जायो लोगोफोर खालि लोगोफोर नोंथांमोनखौहाय दिनै फिन खेबसेयाव बरायनाय बावहरनाय थालायबाय आरो ओमफ्राय दिनैहाय बिबोनांनि हेपि बार्थडेनि थाखाय सावमिन बानायनो फैदों आरो जोंहा रोंखायो बिखुनजोआ बानायगोन आरो नोंथांमोनहा बिदिबा नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामलांबाय थादो ना मा होनो दा सावमिनखौहाय बानायबाय आरो बिखुनजोआ माने बार्थडे गोरलैनि बिमा आरो बियो माबा बानायग्राया सावमिन बानायग्राया ओमफ्राय आंथ' बिदिखौ रोङा बानायफेराखैबो आङो ओमफ्राय जाग्राल' बिदिखौ आङो मिथिया बानायगासिनो आरो बे नोंथांमोनहा नायलांबाय थादो सोर सोर लुबैदों कमेन्टआव खोन्थाहरदो आरो मैयानो हगारनांगौ भिडिअमोन बियो नाथाय आं भिडिअखौनो एडिट खालामनो हायासै मैया टाइमानो जायासै होमबाबो दिनैहाय लाबोनाय जाबाय आरो आं अमाया जिबुलायबाय नोंनि अमाया माबा बेगेंजों बिबोजों आंनि जानाय बिदि जाथारदोंमोन बोरैबा सावमिन एवग्रा थावा दंबाथाय माने मोजां जागौमोन आरोना बे गुवार नालाय बे साराय नालाय ओंखायनो बिदि जाबाय आरो जों दा कफिजों ओमफ्राय माने सामब्रामजोंहाय एवबाय आरो ओमफ्राय हालदै मस्ला हरबाय बेयो एसे एरग्रोबाय आरो बे एरनानै दसे थानानै बे होसिगोन होबाय बेयो दा जि मोजां जागौमोनलै थावा दंबाना लादुरा जाबाय बे माने गुसु जाबायना दहाय खांनानै दोननानै लोगो लोगो एवफिननो मोननांगौ होमबासो मोजां जायो माने रानबाय बिदि ओंखायनो बिदि जाबाय होबाय बियो खोस्लि गंनै एरनाया एकदम दखान होग्राग्रा नुलायखादों आरोना संनाय साइसआ एक्सपार्टनो नोंथांमोनहाबो नायनानै सोलोंनो हागोन न'आव जानो गोसोबा आरोना न'आव जानाया जेरैबो संना जाजायो गोसोबायदि ओमफ्राय बे बार्थडेया सोरनि मिन्थिगौ बे बार्थडेया आंजोंहाय एखमबा ब्लगाव एखमबा ओरैनो मिउजिक भिडिअफ्राव ओरैनो हाबलाबायो आरोना बे माने आं ओरैनो सर्ट बिदिनो लाबोयो आङो बेखौहाय सिख्ला सासे नुयो आरोखि बेनिनो बार्थडे दावदै माबा जायाना मोनहा नायनो होनबासो आङो देखायनो हागौमोन आरोना बेनि हारसिं सिंगेल फट'खौहाय खालामबाय थादों गावसोर स्कुलावसो आं जानोसै दा खालामदों आरोना लोगोफ्रानो बिसोरनो बिनि थाखाय केक लाबोना होफैदों आरो माने बिदि केक हानायनि जेबो माबा गैयामोन आरोना ओंखायनो जेबो खालामनाय जायाखै जाबायबो आरोना जोङो बेयाव बाहागो लाबाय जाबायबो आरो माबायदिखा जानायाव बाहैयो जोंहा माबा खामानिखौ बार्थडेनि ना खर' मैगं थांदों संबावगासिनो आरो माबा आरो बेयो जों मा होनो ना एवनानै जादों आरोना हेपि बार्थडेखौ मोनायावनो ना खर' ना फांखासनि खर' जानो होननानै जादों आरो जों आं एवगासिनो बेखौहाय सोरबा लुबैदों नोंथांमोना नायलांबाय थादो बानलुखौ गोलाव गोलाव हानानै होबाय आरो दासो खालामबाय एवनायखौहाय माने फार्स्टनिखौनो आं लाबोनाय जायासै आरो बावदों आं एरबाय थानायसो बोरैबा गोसो फैदों मालाय जिखुनु आंखौ रायदों आरो ना माने फार्स्टनिफ्रायनो लायैनि थाखायहाय माने बावदों आरो आङो फार्स्टनिफ्राय लाया माने एसेल' लानाय जाबाय ओरैनो गोसोआव फैनानै नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामबाय
जाय आंनि चेनेलाव गोदान हाबनाय बेयो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो होनानै लाबाय आं एसे कमेन्ट हरदो सोर सोर जानो लुबैदों आरो आंनि एवनायखौ माबायदि स्टाइलाव नुदों नोंथांमोनहा कमेन्टआव लिरनानै खोन्थाहरदो आरो बारा फोमोनालै एसे गोथां गोथां जालाबायनांगौ जासै जाखाबाय बारा फोमोना होनदां माने आं नायबाथाय जानो लुबैफिनोलै ओरैनो भिडिअखौनो मैयानो हगारनांगौनि खोथामोन नालाय ओमफ्राय आं दिनैसो इडिट खालामनो मोन्दों आरो नोंथांमोना लांदों आं दै होबाय आरोखि दै होनानै बेखौ आं बारा दै होनानै लाला ओमफ्राय गोदौ होनानै रानहोनांखानोसै बेखौहाय नै बिसोरो स्कुलावनो पार्टि खालामबाय आरोना माने केक हाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय भिडिअखौ आं थांनानै खालामनो मोनाखै आरो ओमफ्राय गावनि बार्थडे बेलानि खालामनो हागोन आरो जाबाय बार्थडे बेला बेनो आरो नायनानै लायदों नोंथांमोना नै गथ'फ्रा सासे मा खालामबाय थाखोथाय फिथाइ राननो दंफां हादों आरोना बिसोरो मा रायज्लायखोथाय Party lah, ini dia bershare dengan sekian. Tentang mana lambat kali dia share. Action. Michael.